मोसादो दे मोसादो दे नों रोजाबनानै मोसा मा मेथाइ रोङो गोसा रोजाब खोनायाखै दे हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बाहाय आरोबाव फिन खेबसे बरायबाय लोगोफोर ओमफ्राय आङो बेलासिनि ओरैनो भिडिअ लाबोनो होननानै लाबोबाय दिनै दुगैखांनानै मा खालामगोन मा थागोन भिडिअ लाबोबाय आरो ओमफ्राय बाजै मोननाव फैदों आङो ओमफ्राय बाजै मोनानि नानिया एकदम मेथाइ रोजाबगासिनो आरो ना बेखौनो एसे देखायनि लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय सोर फना नोंनो लक्ष्मी सोर फना लिपस्टिकआ आं हारसिंनो फुनदों बोरो आखाइखौ नायनि आखाइयाव मा लादों आयु गोजा जाजोब्बाय देलाय नामा मा नाम देलाय खोन्थालाय आरो मामिनिलाय मामिनि हा मामि मनिका ए बाबानिलाय बाबा जेतेन आरो टाइटेला बसुमतारी मोजां नुबायलै लक्ष्मी नोंखौ गाहायावल' गोजा हिनलाय हाथाया एसे थै दाउ अरदों नों ना दाउ अरदों नों लक्ष्मी आयु आखाया जि गोजानो देलाय मेथाइ खनसे रोजाबलाय मा रोङो नों देलाय हायो माथो नों देलाय दाख्लि रोजाबनाया दे मा रोजाबनायमोनलाय नों माखौ जायो हा माखौ जायो माखौ दे बुङालासे होननाया मादिमोनलाय बुङालासे सोरबा थानाय आरो सोरबा थानाय देलाय नों मोजां रोङो माथो दे दिनैलाय मानो रोङाखै देलाय मबाइलाव नोंखौ मानसिफोरा नायगोनथ' देलाय सोरबा थानाय आरो मासि थानाय आरो दादिमोन थानाय नै जा रोजाबलाय मार पेंगे मानि कहले माल पियेंगेसो रोंबाय नोङो देलाय रोजाबलाय आरो माल पेंगे है बेखौ नङा बेलेग रोजाब मोजांनो रोंथारो माथो रोजाबनो फुंनि समाव बेखौ आं नेनानै आं थानाय आरो गथ' मोसानोसैनो लोगोफोर र' एसे मोसाहोनाङो देलाय लक्ष्मी देलाय नों रोजाबनायखौ दहाय आरो ओमफ्राय रोंला मानो रोजाबदो बाबारे ओइ गोलैसै जाम्बि स' लोगोफोर होनलाय दिनैनि भिडिअआ बिसिमनोसै होनलाय स' दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जानोसै लोगोफोर दे इथिंनाय मबाइलाव दोनथ'नाय जानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव फैफिनसिगोन स' बाय बाय स' लोगोफोर दोनथ'नोसै दे बाय